खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं 15 जानुवारियाव बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय आरो सोसननाय आर'जलाइ गथायनायनि जोबथा सान मोजां हाबा मावनायाव बिटिसि सोरखारखौ मदद खालामनो प्रमद बर'आ रायजोफोरखौ खावलायदों कंग्रेस नागारनायनि उनावसो अजन्ता नेउगखौ दोलोनिफ्राय होखारबाय आगु गिबि मन्त्रि तरुण गगैनि गिबिसिन मुसुखा बेखेवबाय आसामनि खामानि गैजायै लाइमोनफोरा फैगौ 12 जानुवारि खालि 50,000 रां मोनसिगोन आसाम सोरखारा कर'ना भाइरासनि गोदान गाइडलाइन फोसावदों दानिया आबुं रादाब थांनाय 27 जानुवारि 2020 आव जानानै थांनाय बर'नि थामथि गोजोन गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय आरो सोसननाया मख'जाथाव दफा नं 3.1 बायदियै बर' मैखोम थानाय गामिफोरखौ बिटिआरआव सोसननांगौ आरो बर' नङै गामि एबा जायफोर गामिफोरा 6 शिड्युलाव गोलैया बैफोर गामिफोरखौ दानख'नो थाखाय 3.2 दफायाव मख'नाय दं फोसावलायाव मख'नाय बायदियै बिटिआरआव गामि दानख'नाय आरो सोसननायनि थाखाय दोलो आफादफोरा फैगौ 2021 मायथाइनि 15 जानुवारिसिम बोसोन एबा दाबि खालामनो हागोन मख'नो गोनांदि गामि दानख'नाय आरो सोसननायनि दाबि बा बोसोननि थाखाय दाबिलाइ गथायनो हागोन गणेश चन्द्र काकति जइन्ट डाइरेक्टर डाइरेक्टरेट अफ आर्ट एन्ड एससि ओरैहाय पस्टनि गेजेरजों दाबि बा बोसोन दैथायहरनोब्ला अफिस अफ दि डाइरेक्टर आसाम इन्स्टिट्यूट अफ रिसार्च फर ट्राइबल्स एन्ड शिड्यूल कास्ट जवाहरलाल नगर NH 37 PO खानापारा गुवाहाटी 781022 आव दैथायहरनो हागोन बिटिआर हालामाव मोजां जौगाथाय आरो गोजोन हाबा मावलांनायाव बिटिसि सोरखारखौ मदद खालामनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 22 नं कक्लाबारि बियाबनिफ्राय देग्लायनि बिटिसि बिसायख'थियाव देरहालांनाय इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'खौ सिमला बाजाराव रबिबारखालि बरायनाय हाबाफारि बानजायनाय जायो बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'आ बिटिसि सोरखारखौ थोजासे मदद खालामनो थाखाय आरो रायजो राजाफोरखौ खावलायो आरो रायजो राजाफोरा हेफाजाब होयोब्ला गोजोन हाबा मावलांनो हागोन होननानै बुंथियो बबेखानि माहारियारि आफादनि सानैसो दैदेनगिरिफोरा हारिखौ गोनो गोथोआव खोख्लैनो लागै हाबा मावनाया दुखुनांथाव होननानैबो प्रमद बर'आ बुंदों बबेखानि बे समाव बिटिआरआव गोबांथार गेदेर फिसा खामानि मावनो गोनां दं आरो बेफोर जौगाखाङारि खामानिखौ मावनायाव माबाफोर थालाङोब्ला रायजो राजाफोरा दिन्थिना होनांगोन आरो हेफाजाब होनांगोन होननानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दोलो नागारनायनि उनाव दोलोनिफ्राय एरख'नांगौनि गोनांथि जाया नाथाय बेनो जादों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटियाव सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला कंग्रेसनि गोख्रों आइजो दैदेनगिरि आरो गलाघाटनि MLA अजन्ता नेउगखौ कंग्रेसआ दोलोनिफ्राय होखारबाय नाथाय नोजोरथावनाया बेसोदि MLA अजन्ता नेउगआ शुक्रबारखालि उदाङै कंग्रेस दोलोखौ नागारनायनि उनावसो कंग्रेस दोलोनिफ्राय होखारदों एपीसीसीनि दैदेनगिरिफ्रा अजन्ता नेउगखौ दोलोनिफ्राय एरख'नानै गावसिनि बिबानखौल' फोजोबदों मख'नो गोनांदि अजन्ता नेउगआ थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो गलाघाट कंग्रेसनि सासे गोहोगोरा आरो मुंदांखा दैदेनगिरिमोन अजन्ता नेउगआ सासे MLA आरो बारग' मन्त्रि जानानैबो मा जाहोनाव दोलो नागारनो गोनां जाखो बेनि बागै दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै मिथिनो मोननाय बादिब्ला अजन्ता नेउगआ मैया एपीसीसीनि आफादगिरि रिपुन बरानो गांसे लाइजाम लिरहरनानै दोलो नागारनायनि बागै फोरमायहरदों बेजों लोगोसेनो गावनि MLA मासिखौ नागारनायनि बागैबो बिधान सभानि बुंथिगिरि हितेन्द्र नाथ गस्वामीनो लाइजाम दैथायहरदों अजन्ता नेउगआ आसामनि आगु गिबि मन्त्रि तरुण गगैनि गिबिसिन मुसुखाखौ बेखेवबाय आसामनि गेजेराव तरुण गगैनि गिबिसिन मुसुखाखौ दिनै रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवबाय तरुण गगैनि 15 फुट गोजौ आबुं मुसुखाखौ बकाघाटआव बानायनाय जादों मख'नो गोनांदि बकाघाटनि आगुनि MLA जितेन गगैया तरुण गगैनि गिबिसिन मुसुखाखौ दानसेनि गेजेरावनो बानायदों आरो दिनै फुङावनो आलारि बाथि सावना आरो बिबार बावनानै तरुण गगैनि गिबिसिन मुसुखाखौ जितेन गगैया बेखेवनानै होयो बबेखानि आगु गिबि मन्त्रि तरुण गगैखौ जोबथा बिदाय होनाय सानखालि बिथांनि आबुं मुसुखाखौ बानायनायनि बिथांखि लादोंमोन
आसामनि खामानि गैजायै बेकार लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां। फैगौ 12 जानुवारि खालि आसाम सोरखारा खामानि गैजायै लाइमोनफोरनो 50,000 रां अनसुंथाइखौ हरसिगोन। बे बाथ्राखौ फोसावदों आसामनि राङारि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि बे बिथांखिनि गेजेरजों आसामनि 2 लाख खामानि गैजायै बेकार लाइमोनफोरखौ गावखौ सुंथानायनि थाखाय सोरखारनिफ्राय 50,000 रां अनसुंथाइ मोनगोन। बबेखानि बिस्थिबारखालि करिमगन्जआव खुंनाय बिजेपिनि जथुम्मायाव मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया साहा बागाननि मावफारियाफोरनि बागैबो मोजां खौरां फोसावदों। मख'नो गोनांदि रायजोनाङै 7 लाख साहा बागाननि मावफारियाफोरनो बेंक एकाउन्ट खुलिनानै होनायजों लोगोसे मोनफ्रोमबो बेंक एकाउन्टआव 2,000 निफ्राय 3,000 रां सोनानै हरगोन होननानै राङारि मन्थ्रिया फोसावदों। कर'ना भाइरास एबा कभिड-19 नि गोदान जोलैनि केसआ सोराङाव फैनायनि उनावनो बुहुमनाङै गिख्रंथाव थासारि जाफिननो लागै लादों। बेखौ नोजोर होनानैनो आसाम सोरखाराबो कर'ना भाइरासनि थाखाय गोदान गाइडलाइन फोसावदों। आसामनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवाया कर'ना भाइरासनि बे गोदान गाइडलाइनखौ फोसावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 2021 मायथाइनि जानुवारि दानसिम सोलिगोन बे गोदान गाइडलाइनआ। गोदान गाइडलाइन बायदियै मोनसे खथानि सिङाव बानजायनाय क्रिसमास पार्टी आरो गोदान बोसोरनि पार्टीआव सा 50 नि बांसिन सुबुं थुबुर जानो मोननाय नङा। बेजों लोगोसेनो उदां फोथारनि पार्टीआव सुबुं थुबुर जायोब्लाबो ससियेल डिस्टेन्सिं एबा समाजारि जानथायखौ मानिनानै सोलिथारनांगोन आरो बेजों लोगोसेनो मास्क सेनिटाइजार बाहायथारनांगोन। बबेखानि जायखिजाया धोरोमारि हाबाफारि आरो फोरबोफोरखौबो कर'ना भाइरासनि प्रट'कल आरो गाइडलाइनफोरखौ मानिथारनानै फालिनो थाखाय गोख्रों बिथोन होनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।